का नाम? मेरा नाम मोहम्मद है। और तुम्हारा? और ये सामान क्या है जो आप पकड़ा है? ये राइनो का है, राइनो का। बहुत नसामा थामनेल आरो टाइटल को नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआव मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर दिनै जोंहा रसुक मोनांथाव आरो लोगोफोर जा दिनै बिराद माने भाबिनो गोनां नङा होमबा लोगोफोर आसामनि बिश्वनाथ जिल्लानि हेमन्त दास होननाय सासे हारसा सुबुङा माने सानै बर' सुबुंखौ हमजाहोदों नोंथांमोन ससे क्लिप भिडिअखौ नायलांदो बिनि उनाव टन' बुजायना होगोन नोंथांमोन ससे क्लिप भिडिअखौ नायलांदो। नामे बेचने के लिए वो साथ में ये भाग रहा था तो उसको पकड़ लिया। हमारा गार्जियन उसी साहब भी आ गया। राइनो का है, राइनो का सिंह। क्या करने के लिए? पता नहीं वो बेचने के लिए भेजा हमको। कितना में बेचने के लिए बोला? 1 करोड़ में बेचने के लिए बोला। और आपका हिस्सा कितना था? 50-50 करेगा बोल के बोला। 1 करोड़ 20 लाख बोल रहा था तो 80 लाख में हम लोग नेगोशिएशन करके यहाँ बुला के हम लोग होलोंगी ब्रिज में हम लोग पुलिस का साथ हम लोग मिलकर फॉरेस्ट टीम हम लोग पकड़ा है। हमारा लोगों को इनोसेंट लोगों को मामू बना के लूटना। नाम बताओ। ओजैसी। हाँ ओजैसी। और क्या तुम्हारा? मोहम्मद। हाँ मोहम्मद। क्या मोहम्मद? मोहम्मद नजर। नर्सरी। अच्छा, आपका दोनों का नाम? मेरा नाम मोहम्मद है। और तुम्हारा? और ये सामान क्या है जो आप पकड़ा है? ये राइनो का है, राइनो का सिंह होता है। क्या करने के लिए? पता नहीं वो बेचने के लिए भेजा हमको। कितना में बेचने के लिए बोला? 1 करोड़ में बेचने के लिए बोला था। और आपका हिस्सा कितना था? 50-50 करेगा बोल के बोला। तब इसका मालिक कहाँ में है अभी? वो गांव में है, नारेंगुरी में है। क्या नाम है? दीपेन हेमंत दास। हेमंत दास। और एक का तो उसका दोस्त है, हम उसका मालूम। दो आदमी बेच रहा है? हाँ 2 आदमी। आप अभी वो घर दिखा सकेगा हाँ, जहाँ बेच रहा है? दिखाओ। हाँ तो ठीक। गूगल कैमरा में गया बाल से जी बाल वैसे नहीं नाखून अलग है बाल 1 करोड़ 20 लाख में अभी लास्ट में 90,000। एक्चुअली ये इंफॉर्मेशन जो राइनोस का ये स्मगलिंग जो हॉर्न का स्मगलिंग हो रहा है उसका नाम नहीं बता पाएगा तो सोर्स का द्वारा पता किया कि ये होलोंगे हम लोग का अरुणाचल साइड में वो लोग ये स्मगलिंग ये राइनो हॉर्न स्मगलिंग करने के लिए कोशिश कर रहा है तो मैंने हम लोग वो लोग को बुलाया था तो कर्मी का जो जीबी है जीबी और वहाँ का यूथ लोग टोटली हम लोग को साथ दिया है साथ देकर कल हम लोग बहुत मेहनत करके 9 बजे से शाम का 6 बजे तक वहाँ रुका तो वो लोग नहीं आया कल झूठ मार दिया हम लोग को तो आज सुबह का 9 बजे का टाइम दिया था तो सुबह 9 बजे को हम लोग यहाँ से होलोंगी आउटपोस्ट से आपका आईसी जेके तचंग सर इसका बाद क्या था नाम तोरी रिरम और कांस्टेबल तेरंग और मेरा फॉरेस्ट टीम से ये दोलिता सर तेची रुमसी माइसेल्फ बीट ऑफिसर नाबुम राकेश हम लोग 6 आदमी आज दिन को 9 बजे से उसको ट्राई करके शाम का 3 बजे को हम लोग उसको होलोंगी का ब्रिज में हम लोग बुला के उसको कस्टमर ऐसे कस्टमर वो लोग उसका रेट 1 करोड़ 20 लाख बोल रहा था तो हम लोग उसको नेगोशिएशन करके 80,000 में हम लोग नेगोशिएशन करके यहाँ होलोंगी ब्रिज में बुला के 80 लाख में हम लोग नेगोशिएशन पुलिस का साथ हम लोग मिलकर फॉरेस्ट टीम हम लोग पकड़ा है। राकेश का भी बहुत इसमें सहयोग रहा। उनका सोर्स से पता चला कि काफ़ी दिन से एक बंदा असम से उनका नाम है हेमंत दास सन ऑफ हेटेश्वर दास उनको संपर्क करके कि उनका पास में जो राइनो हॉर्न्स है कि वो बेचना चाहता है अरुणाचल में कोई कस्टमर ढूंढने के लिए तो हमारा जो नाबुम राकेश तचंग को उन्होंने संपर्क किया अकॉर्डिंगली उन दोनों ने इसको प्लान किया 2 कस्टमर ढूंढा और शुरुआत में इनका जो ये जो दिख रहा है इसको 1 करोड़ 20 लाख में वो लोग सौदा करने के लिए बात किया तो बाद में बार्गेनिंग करते करते
इसको फॉरेस्ट डिपार्टमेंट के साथ में कोलैबोरेट करके 2 बंदा को शुरुआत में इसको पकड़ा। जो 2 बंदा जो पकड़ा है उसका नाम है हम्बोजित नजारी सन ऑफ बाबू नजारी, कोयला जुली विश्वनाथ डिस्ट्रिक्ट का है। और एक है जो अजय सिंह देवमारी सन ऑफ मनिक देवमारी, वो भी गोपुर का रहने वाला है और विश्वनाथ डिस्ट्रिक्ट का है। तो लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ A to Z सानै बर' सुबुङा माने पुलिसजों माने गिरफ्तार खालामजादों लोगोसे माने फरेस्ट बिफानजों आरो लोगोसेयै पुलिस मेनेजार सासे पुलिसनि मेनेजारा माने कलेबरेसन खालामनानै माने माबाखौ माने फरेस्ट बिफानजों माने मिलायनानै माने सानै बर' सुबुंखौ हमनो मोन्दों। लोगोसेयै थांनाय समाव जोंहा माने हेमन्त दास होननाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सासे आसामिसआ माने सानै बर' सुबुंखौ माने मोनसे गान्दा गं फाननो होननानै थिनहरदों जायो। मोनसे गान्दा गं फाननो होनना थिनहरदों जाहैदों माने अरुणाचल प्रदेश जिखुनु माने हलंगि ब्रिजआव पुलिस मेनेजारा हमनानै ला जिबायदि बायगोन मानसिया माने फन नाम्बारखौ पुलिस बिफाननो होना होबाय। बिनि उनाव माने पुलिस मेनेजारा माने फरेस्ट बिफानजों माने कलबरेसन खालामनानै माने बिसोरखौ माने हलंगि ब्रिजआव लोगो हमलायनानै सानै बर' सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बेसे लासैसिम नङा होमबा लोगोफोर, जोंनि बर'फोरा जेरावबो बासायलायो आरो जायबायदि बुस्थुखौ जोङो मोगथाङाव दिनैसिम दांनानै नुनो मोनाखै, जायबायदिखौ जों दिनै थांना थानाय जिखुनु गान्दानि आसामनि गान्दा गं थसेल' होननानै मिथिनो मोनो। आरो दिनैहाय फरेस्ट केस जाबावबाय आरो फरेस्ट केस एकदम डाबल ट्रिपल डाबल माने केस जादोंमोन बिसोरो। ओरैबायदि माने हमनानै ला गान्दानि गङाथ' डेन्जार केस जागोन, फरेस्ट बिफाननि जिखुनु फरेस्ट केस जागोन नङा होमबा लोगोफोर। पुलिस मेनेजारजों लोगोसे फरेस्ट बिफानजों लोगो जालायनानै कलबरेसन खालामनानै हलंगि ब्रिजआव माने सानै बर' सुबुंखौ हमनो मोन्दों। जेरै अम्बजित नार्जारी आरो लोगोसे बेयाव सासेया दैमारि दै, लोगोसे आं बारा बुंबाय थाला माने सानै बर' सुबुङा हमजादों। माने सासे आसामिस हेमन्त दास होननाय माने सासे मानसिया माने बिसोरखौ माने माल फाथायहरनो थाखाय लाना थांदोंमोन। लोगोसे बिसोरखौ माने गमामायैनो दैसोरखौ हमजाहैबाय। लोगोसे बे गान्दा गंखौ बिसोर माने 1 करोड़ 20 लाखआव फानगोन होननानै माने बाथ्रा खोथा माने दान्थे बिदान्थे जालायबाय थानायनि उनाव माने बिसोर दायनिगिरिखौ हमथारनो गोसो नालाय बिसोरखौ माने 90 लाखआव माने बे गान्दा गंखौ बायगोन होननानै हेन्ड टु हेन्ड केस खालामगोन होननानै बिसोरखौ माने लेंहरनानै गमामायैनो माने हलंगि ब्रिज अरुणाचल प्रदेश हलंगि ब्रिजआव हमनो हादों। आरो लोगोसे बिसोरनि थानाय जायगायानो जाहैबाय माने कयलाजुलि लोगोसे माने डिस्ट्रिक्टआ जाहैबाय माने बिश्वनाथ। बिसोर हमजाना दै जेनेबा जिखुनु माने हेमन्त दासआबो बिश्वनाथनिनो आरो जे अम्बजित जिखुनु नार्जारी बिसोर बिथां बर' सानैयाव माने बिश्वनाथनिनो कयलाजुलि गामि बिसोरनिया लोगोफोर। नोंथांमोना ससेखिनि भिडिअखौ नायनाय मिथिखाबाय जानो हागौ। बिनि बिखय आं फंनैसो बाथ्रा सावरायबावगोन आरो लोगोफोर। जोंनि बर' सुबुंफ्रा जिखुनु माने फिसा फिला जिखुनु फैसा थाखानि जिखुनु गान्दा गंनि माबा मैदेर हाथाइनि जिखुनु माने बेफोरनि फिसा फिला माने फरेस्ट केसनि लाइननि खामानिखौ बिराद मावनो मोजां मोनो खोमा। गोदोनिफ्राय जों उन्दैनिफ्राय बिराद नुबोदों मबाइल जुग गैयिनिफ्रायनो दै। सोरनिबा मैदेर हाथाइनि माबा फाननायनि सोरबा बबावबा मैदेर हागुमा फाननो खोमानाय, बबावबा गान्दा गङानो जायलायबायदि जिखुनु माने डुप्लिकेट जिखुनु माने डुप्लिकेट माने गोरान खेथि होनना बुङो। गोरान खेथि माने जिखुनु माने गोसोजों गोसो स्रोद माने फन खालामलायनानै माने साजों सा जेरै हमनानै ला माने हाइजें गोसोमखौबो बिराद सिगांनिफ्राय जादों। माने हाइजें गोसोम सोरनाबा केजि दङब्ला बेसेबा करोड़ होगोननो, सोरनाबा 50 केजिबा ओरैबायदि करोड़ होगोननो बेफोरबायदि होननाय माने बिराद हाइजें गोसोमनिबो सिगां बिराद जाखांबाय। नैबे दा गमामायै माने हलंगि ब्रिजआव माने पुलिस बिफानदो आरो फरेस्ट बिफानदो मालाय बिसोर कलबरेसन खालामनानै बिसोरखौ हलंगि ब्रिजआव माने गमामायैनो हमबाय आरो एरेस्ट खालामबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो। गुबुन हारिया माने थांबावाखै। जेरैबायदि हमनानै ला अरुणाचल प्रदेशआव गेट टु गेट माने बिराद स्ट्रिक्ट जायो। लोगोसे बे बुस्थुखौ बिसोर हलंगि ब्रिजसिम थांनानै बरहै फानहैनो लांदों। माने बिसोरखौ माने आसुरितसो मोनदों आरो दिनैसिम माने बेफोरबायदि माने बर' सुबुंफ्रा जेरै दैमारि नार्जारी बेफोरखौ माने बहुत मानसियानो माने दैमारि नार्जारी बसुमतारीखौ बर' मानसि होननानै बहुत मानसियानो माने टाइटेलाव थाबनो हमनो हायो आरो। केरखातारि खाख्लारि रामसियारि बेफोरखौ माने थाबै माने गुबुन हारिफ्रा माने बर' होननानै माने थाब माने मिथिसार मोना। जेरै हमना ला जोंनि बर'फोरखौ हमना ला नार्जारिया बिराद गिदिर, दैमारिया बिराद गिदिर आरो बसुमतारी बिराद गिदिर होननानै टाइटेलाव माने मिथिनो मोनो आरो। दिनैसो हमनानै ला माने दिनै अरुणाचल प्रदेश बायदियाव जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरबायदि गमामायै हमजादोंबा माने जेसेबांखि खामानि मावनो थांनाय गेटफोराव माने बिराद स्ट्रिक्ट जासिगोन मावना जानायावबो बिराद स्ट्रिक्ट जासिगोन आरो बिराद मावना जानायावबो बिराद खस्थ' मोनसिगोन आरो।
बर' सुबुंफोरखौ माने बिराद स्ट्रिक खालामसिगोन दिनैनि दिननिफ्राय गेटखौ बिराद स्ट्रिक जागोन अरुणाचल प्रदेशआव जेनेबा अरुणाचल प्रदेशआव गावसोर पास खालामनानै हाबहैदोंब्ला बिनि गेजेरावनो माने बै गान्दाखौ हमजानायाव बा गान्दाखौ माने गेटखौ चेक खालामनायावबो जेनेबा पासखौ बानायना नायनानैबा माने गेट पासखौ नायनांगौ जेनेबा बे गान्दाखौ लांनो हादोंब्ला माने जेसेबांखि माने टाइटेलखौ लानानै जिखुनु जोंनि बर' सुबुंफोर जिखुनु गारि ड्राइभारफोर बा सोरबा JCB ड्राइभारफोर जिखुनु खामानि मावहैनायफोरा माने एसे खस्थ'बो मोननो हासिगौ नैबे एबार खेबनिफ्राय आं बेखौसो बुंबाय लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर जाना A to Z भिडिअखौ होननानै मिथिखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननो बुजाब होनो हाबाय लोगोसे बिनि सायाव मा कमेन्ट फोरमायनो सानो लोगोसे आरो सोरबाफोर बेबायदि खामानिखौ मावनो गोसो दङब्ला दिनै बे कारखा लोगोफोर फरेस्ट केसार बिराद डेन्जारखा आं एकदम मोजां मोनखायो बेखौ माने दुब्लिकेट खामानिखौ निजेनो माव निजेनो दान निजेनो जा नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला लोगोफोर एसेबां फोजोबसै आरो आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गाज्रि बुंफ्लांहैदोंबा आंखौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि फिसा होननानै लोगोफोर आरो सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउ जाथों